खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय आरो बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ उदालगुरि जिल्ला एबसुनि 44थि बोसोरसालिया जथुमाया थांनाय 27 डिसेम्बरनिफ्राय जागायबाय। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरसालि जथुमाया मैया जोबनानै थांबाय। नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमाया मैयानिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लायाव मैदेरनि उदखारि। क'क्राझार एसबिआइ बेंक मोखाङाव 36 लाख रांनि सिखाव जादों। थांनाय 26 डिसेम्बरनि मोनाबिलियाव उदालगुरिनि सिङाव थानाय दुर्गा सापरि गामियाव मैदेर फालोआ गाग्लोबफैदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुमाया 27, 28 आरो 29 डिसेम्बर 2018 इं खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिखौ डिमाकुसि उदालगुरि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव खुंजागासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। आंनि मुङा मुस्रि गंहिराम बसुमतारी। बे बैसागोआनो जाबाय जोंनि असमिया आरो बर' हारिनि मोसौफोरखौ गलियावहानो हालदि गुबुन गुबुन रं फोननानै बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै गोबां हाबाफारि खुंनो लादों। देंखोमु 1, 2, 3 रोजाबनाय बादायलायनाय। बाथ्रा दान्थेलायनाय। मोसौफोरखौ गलियावहानो हालदि गुबुन गुबुन रं फोननानै माराथन रेस हौवासा आरो हिन्जावसा बुलुर बादायलायनाय। मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2018 आव उथ्रिसारनाय जिल्लानि सिङाव 1थि, 2थि आरो 3थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो बान्था होनाय, गुबुन गुबुन बिथिङाव देरहासार जानो हानाय बिथांमोनखौ बरायनाय आरो गोबां बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन मिरु एबसुनि आफादगिरि मुस्रि प्रमद बर' आरो बे जथुमायाव गोबां मानगोनां आलासिफोराबो बाहागो लागोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरसालिया जथुमाया बनरगाव माइदां श्री फोथाराव खुंफुं जानानै मैया 27 अक्ट'आव जोबनाय हाबाफारिखालि गेवलां मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि लरेन्स इस्लारिया। दिनै 2 बोसोरनि उनाव बे आफादा मा मावगोन, आफादनि थांखिया मा जागोन बेखौ रोखा खालामगोन आरो संबिजिरखौ रनसायनाय जादों। बे जथुमायावनो दखरा आफादनि मावफुं आफाद सिफायनानै गोदानै दाफुंफिननाय जायो। आफादगिरि हिसाबै मुस्रि धनन्जय नार्जारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै मुस्रि बिकास मुसाहारिखौ गोदानै बिबान सायख'नाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझार बनरगावनिफ्राय मनजित दैमारि बिथाङा। नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमाखौ साननैनि हाबाफारिजों सानजा बांनाबारि देलायस्रि फैलाव फोथाराव खुंफुं जागासिनो दङ होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों दमदमा दखरा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सनान्त बर' बिथाङा। खुंफुं जानाय जथुमानि 28 डिसेम्बर 2018 शुक्रबार खालिनि हाबाफारिया ओरैबायदि: 7 रिंगायाव थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय, 7 रिंगा 30 मिनिटआव बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, 8 रिंगायाव मुंख्लं सिबिनाय आरो बिबार बावनाय, 9 रिंगायाव फुंनि रेजेंगा जानाय, 9:30 रिंगायाव बराय मेल आरो बान्था होनाय, 12 रिंगायाव सानजौफुनि जानाय आरो 1 रिंगायाव गेवलां मेल। मख'नो गोनांदि जानो गोनां गेवलां मेलनि बेखेवगिरि हिसाबै बाहागो लागोन मानिनां बलेन बर' सिनियर फाइनान्स अफिसार BTC क'क्राझार। बे गेवलां मेलनिनो आफादगिरि महरै नुजाथिगोन मानिनां मुस्रि रुपज्योति कसारी, आफादगिरि नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद। गाहाय आलासि हिसाबै मानिनां मुस्रि दिपेन बर' लेङाइ आफादगिरि एबसु। जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन मानिनां मुस्रि गबिन्द बसुमतारी, गाहाय नेहाथारि NDFBP। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लायाव मैदेरनि उदखारि। गोबाव समनिफ्रायनो दाब दाब जायगायाव मैदेरनि उदखारि जागासिनो थानाय समावनो बेजों लोगोसे आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा होननाय जायगायाव थांनाय 26 डिसेम्बरनि हरनि 8 रिंगायाव मैदेर फालो फैनानै गामिनि गोबां खहा खालामनानै थाङो होननानै खौरांगिरिनिफ्राय खौरां सफैदों। खौराङाव मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे बर' नखरनि मोसौ न' बां खहा खालामलांदों होननानै खौरां मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रिजेन बसुमतारी बिथाङा। थांनाय 26 डिसेम्बरनि हराव बाक्सा जपादों आरो बुग्लामारि ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायाव सुबुंफोरा गोबां खहा जाजानायजों लोगोसे मोसौ फोथैनानै लानांगौ होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। अदेबानि बे ओनसोलनि पुलिस आरो फरेस्टार बिफाना जाथायनि उनावसो खौरां लानो फैयो, नाथाय सुबुं आरो मैदेरखौ रैखाथि होनो थाखाय जेबो राहा लायाखै होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों रबिन रामसियारि बिथाङा। थांनाय 27 डिसेम्बरनि 1:50 समाव
क'क्राझार SBI बेंकनि मोखांनिफ्राय सिखावा 36 लाख रां सिख'नानै लाना खारो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सिखावखौ दासिमबो हमनो हायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय 25 डिसेम्बरनि मोनायाव उदालगुरिनि सिङाव थानाय दुर्गा सापुरि गामियाव मा 15 मैदेरनि फालो फैनानै गामिनि सुबुंफोरखौ सिरि मोनखांहोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला साहा थानाय भैरबकुन्दनि हाजोआ लांदां जानायनि थाखाय आदार नागिरनानै फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेवहाय रावनिबो खहा जायाखै होननानै जोंनिसिम रादाब दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय पवन नार्जारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।